दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिन दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि बिग स्किम अरुणोदय 3.0 नि मोनसे गोनांथार मिथिनो लागा आपडेट लानानै फैदों। नोंथांमोनाथ' मिथिखादोंमोन, दाख्लैबावै आङो भिडिअनि जोहै नोंथांमोननो आपडेट होदोंमोन। नैबे अरुणोदय जाय बिथांमोना एप्लाइ बानायदों गोदान 3.0 नैबे 3.0 आव जाय बिथांमोना रां मोनखाबोबाय दंमोन 1.0 आरो 2.0 आव जाय बिथांमोना रां मोनखाबोबाय दंमोन बिथांमोनाबो नैबे 3.0 आव एप्लाइ बानायदों आरो रांखौ माब्ला मोनगोन नेगासिनो दंमोन। दाख्लैबावै आं नोंथांमोननो आपडेट होदोंमोन रां सोनायनि बागै। नैबे 3.0 नि राङा माब्ला हाबगोन आङो बेखौ नोंथांमोननो आपडेट होदोंमोन। आसामनि सीएमआ बुंदों अल आसाम 30 लाख बेनिफिसारिफोरनो 30 लाख आसामाव गासै 30 लाख बेनिफिसारिफोरनो नैबे 7 अक्ट'बर नैबे सोलिबाय थानाय माननि 7 तारिख खालि रां सोगोननि बिथाङा मोनसे आपडेट होदोंमोन। बेनिनो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों जाय बिथांमोना BTC आव जाय बिथांमोना गोग्लैयो नोंथांमोननि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङा नैबे 7 अक्ट'बर खालि अरुणोदय स्किमनि रांखौ मोनगोन ना मोना मोनसे बिग आपडेटखौ आं नोंथांमोननि गेजेराव शेयार बानायगोन। नैबे अरुणोदय 3.0 नि रां बेखौ अल आसाम 30 लाख बेनिफिसारिफोरा 7 अक्ट'बर खालि मोननो थांगासिनो दं। नाथाय जोंनि बे BTC आव बे अरुणोदय 3.0 नि रांखौ मोनगोन ना मोना आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लानानै फैदों। मानो होनोब्ला मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैदों। आं बेखौ नोंथांमोननो नैबे भिडिअनि जोहै शेयार बानायगोन आरो लोगोसे जाय बिथांमोना नैबे अरुणोदय 3.0 खौ मोननो हागोन 7 अक्ट'बर खालि नोंथांमोननो मोनसे प्लास 250 रां आरो नोंथांमोननो रां एड खालामना होगोन। बे रांखौ नोंथांमोननो माबायदि सिस्टेमाव एड खालामनानै होगोन आङो बेखौबो नोंथांमोननो नैबे भिडिअनि जोहै खोन्थाहरगोन। नोंथांमोनाथ' मिथिखायो अरुणोदयआव मोनफ्रोमबो मासावनो नोंथांमोना 1250 रां नोंथांमोना रां मोनो। प्लास नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ गोदानै नैबे 250 रांखौ एड खालामनानै नोंथांमोननो होनो थांगासिनो दं। आरोबाव बे 250 रांखौ माबे स्किमाव एड खालामनानै होगोन आङो बेखौबो नोंथांमोननो आपडेट खोन्थाहरगोन नैबे भिडिअनि जोहै। जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो नोंथांमोना गोदान गोदान डिटेल स्किम नोंथांमोना मिथिबाय थानो थाखाय जुदि चेनेलाव गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो मोनसे बिग आपखौ जोङो सावरायगोन। बेनो जाहैबाय नैबे अरुणोदय 3.0 खौ 7 अक्ट'बर खालि BTC ओनसोलनि रायजो राजा जाय बिथांमोना नैबे 3.0 आव एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना मोनगोन ना मोना बेनि मोनसे बिग आपडेट फैदों। आं नोंथांमोननो बे आपडेटखौ खोन्थाहरनि। नोंथांमोनाथ' मिथिखायो नैबे 7 अक्ट'बर खालि अल आसाम 30 लाख बेनिफिसारिफोरा अरुणोदय स्किमनि 1250 रां मास मोनफ्रोमबो बेंक एकाउन्टआव मोननो थांगासिनो दं। नाथाय जोंनि BTC आवबो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनाबो नैबे अरुणोदय 3.0 आव गावबा गावनि आर'जलाइखौ गथायदोंमोन। नाथाय मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैदों दा बावैसो। बे आपडेटआनो जाहैबाय आसामनि सीएमआ गावनो बुंदों नैबे 7 अक्ट'बर खालि अरुणोदय स्किमनि रांखौ जाय बिथांमोना बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल नैबे एरियायाव गोग्लैयो बिथांमोना रांखौ मोनथ'नाय नङा। सीएमआ बुंदों অহা 7 তাৰিখে অৰুণোদয় তৃতীয় এই আঁচনিৰ হিতাধিকাৰীসকলৰো পুঁজি আমি হস্তান্তৰ কৰিম। বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল এৰিয়াক বাদ দি সমগ্ৰ অসমৰ 30 লাখ অৰুণোদয় হিতাধিকাৰীয়ে 7 তাৰিখে
1250 টকাকৈ নিজৰ বেংক একাউণ্টত লাভ কৰিব। বহুদিনীয়া প্ৰতীক্ষাৰ অন্ত হ'ব। আমি ইয়াৰ পিছত আৰু এটা আঁচনি হাতত লৈছোঁ অৰুণোদয় হিতাধিকাৰী পৰিয়ালৰ বাবে, যে তেখেতসকলে যেতিয়াই গেছৰ নতুন চিলিণ্ডাৰ কিনিব তেতিয়াই আমি তেওঁলোকক 250 টকা ৰাজসাহাৰ্য দিম। অৰুণোদয় হিতাধিকাৰীসকলক ইতিমধ্যেই আমি গেছৰ কানেকশ্যনৰ নম্বৰ বিচাৰি প্ৰপত্ৰ প্ৰেৰণ কৰিছোঁ। আপোনালোকে সেই প্ৰপত্ৰ পূৰ্ণ কৰি আমাক সোনকালে উভতাই দিয়ক। मानो होनोब्ला नोंथांमोनाथ' दा मिथिखायो बेनि जाहोना दाख्लै बावैसो गोदानै बेयाव BTCआव इलेक्सन जादों आरो गोदान सरकार फैदों। बे जाहोननि थाखायबो जानो हागौ। आं नोंथांमोननो बेनि जुदि माबाफोर गोदान आपडेट फैयोब्ला भिडिअनि जोहै शेयार बानायगोन। नाथाय नोंथांमोना नैबे 7 अक्ट'बर खालि जाय बिथांमोना BTC बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियायाव गोग्लैयो, किन्तु नोंथांमोना 7 अक्ट'बर खालि अरुणोदय स्किमनि नोंथाङा बेनिफिटखौ फैसाखौ नोंथांमोना बेंक एकाउन्टआव मोननो हानाय नङा, बेयो रोखा। आं नोंथांमोननो दा भिडिअनि जोहैबो बेनि आपडेटखौ होगोन। CMआ बेनि सायाव मा बुंदों दानिया नोंथाङा रोखा जाबाय। आरो मोनसे बिग आपडेटआनो जाहैबाय बेनो जाहैबाय नैबे अरुणोदय 3.0 अरुणोदय 3.0 जाय बिथांमोना मोनगोन 7 अक्ट'बर खालि जाय बिथांमोना अरुणोदय स्किमनि रांखौ मोनगोन। नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ आं दहाय बुंनाय बायदि 250 रां एड खालामनानै होगोन। किन्तु बे रांखौ नोंथांमोना जेब्ला नोंथाङा गेस सिलिन्डार बायगोन, बे गेस सिलिन्डार बायनायाव नोंथाङा बेखौ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय नैबे 250 रांखौ गिफ्ट हिसाबै मोननायनि बिथाङा बाथ्रा बुंदों। जाय बिथांमोना नैबे अरुणोदय 3.0खौ 7 अक्ट'बराव मोनगोन। नोंथांमोना गेस बायनो थाखाय जुदि नोंथाङा गेस सिलिन्डार गोदान बायोब्ला नैबे 250 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन, बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। नाथाय मोनसे दुखुनांथाव खौराङा बेसो जाहैबाय जोंनि नैबे BTC ओनसोलनि BTC बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियायाव गोग्लैनाय जाय बिथांमोना एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन नैबे अरुणोदय 3.0नि रांखौ मोनगोन होननानै, किन्तु नोंथांमोना 7 अक्ट'बर खालि रांखौ नोंथांमोना मोननाय नङा। BTCनि आउटआव जेसेबां डिस्ट्रिक्ट गोलैयो अल आसाम रांखौ मोननो हागोन। नाथाय BTCआव जाय बिथांमोना गोग्लैयो नोंथांमोना 7 अक्ट'बर खालि रांखौ मोननाय नङा। आं दाख्लैबावै बेनि आपडेट होदोंमोन नोंथांमोननो 7 अक्ट'बर खालि मोनगोन होननानै। बेनि जुदि माबा मोनसे गोदान आपडेट ओंखारो नोंथांमोननो भिडिअनि जोहै शेयार बानायगोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।